बा दिनैहाय 21 जुन अदेबानि दिनै इन्टारनेशनेल योगा सान बेजों लोब्बा लाखिनानै लोगोसेनो दाखालि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मोनसे मिशन बेजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जेसेबांनाखि जिल्ला दखरा आरो दालाय आफाद गासैबो बेनि आवथायाव थानाय जिनोखि एलपि निफ्राय जागायनानै एमइ स्कुल हाई स्कुल हायर सेकेन्डारि कलेज गासैबो दिनैहाय जोङो मोनथिगौ कोविड-19 नि जिनोखि लकडाउन बेखौ फोसावनाय मोनसे पेन्डेमिक बेखौ होबथानायनि राहाजों लकडाउन बेखौ फोसावनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसेनो जोंनि उन्दै उन्दै फैबाय थानाय जि फरायसाफोर बे फरायसाफोरा बे लकडाउन समावहाय क्लास मोनाखैमोन लोगोसेनो गभर्नमेन्टआ बेखौ नोजोर बोनानै बे लकडाउन समावनो स्कुलफ्रा जिहेतु खुलिनो मोनाखिसै बेजों लोब्बा लाखिनानैनो सामार भेकेसन बेखौ फोसावफानानै दिनैहाय बे सामार भेकेसना जोबनानै फैबाय आरो दायो जिनोखि जों सिटुएसनखौ जों एसे नोजोर खालामनानै मोनदों एसे रेजेंसिन जादों बेखायनो दिनै गभर्नमेन्टआ गाबोन नङाबा समफोरहाय मोनसे स्कुल कलेजफोरखौ खुलिनायनि मोनसे सम्भाबना दङ बेखौ लानानैनो दिनैहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोन बेखौ जोङो काजलगाव दालाय दखरा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे मोखोनागुरि बे गामियावहाय एलपि स्कुल बे एलपि स्कुलखौ मोनसे फोसाबनाय बेखौ खालामनाय जादों दिनैनि तारिखआव बेखायनो जोङो बे बेन्दोङाव थानाय दालाय आफादनि बेन्दोङाव थानाय गासैबो जेसेबांनाखि एलपि एमइ हाई स्कुल दङ बिथांमोना दाखालि 20 अक्ट'निफ्राय जागायनानै बियो 1 सप्ता बियो कन्टिनिउ जागोन बिथांमोना बेखौ मावफुंनायनि